চন্দন ব্রহ্ম কোন চন্দন ব্রহ্ম? চন্দন ব্রহ্ম কোন চন্দন ব্রহ্ম? প্রাক্তন মন্ত্রী চন্দন এই মই এইবিলাক চিনি নাপায়, মই এইবিলাক চিনি নাপায়। নহয় চন্দন ব্ৰহ্ম এতিয়ালৈকে BPF এৰি যোৱা নাই। BPF দলে চন্দন ব্ৰহ্মক BPF দলৰ পৰা কিবাও কৰা নাই, কি বুলি কয় এক্সপেলো কৰা নাই। सोर चन्दन ब्रह्म आं सिनाया बिनि खोथा दाबुं। चन्दन ब्रह्म कोन चन्दन ब्रह्म? মই এইবিলাক চিনি নাপায়। बेफोरबादि बाथ्राखौ सिगां समाव हाग्रामा महिलारिया माखासे खौरांगिरिफोरनि सिगाङाव चन्दन ब्रह्मखौ आं सिनाया, चन्दन ब्रह्मनि बाथ्राफोरखौ आंनि सिगाङाव सोंनाङा होननानै गोबां बाथ्रा बुंबोदोंमोन। नाथाय गुबुन फारसेथिं 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव BPF दलनिफ्राय बिजाथि मोननाय खाम्फा बरगयारिया मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां चन्दन ब्रह्मखौ ओरैबायदि बाथ्रा बुंदोंदि चन्दन ब्रह्मआ दाबो BPF नागाराखै, चन्दन ब्रह्मखौ BPF दलआ दाबो एरख'वाखै होननानै फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। নহয় চন্দন ব্ৰহ্ম এতিয়ালৈকে BPF এৰি যোৱা নাই। BPF দলে চন্দন ব্ৰহ্মক BPF দলৰ পৰা কিবাও কৰা নাই, কি বুলি কয় এক্সপেলো কৰা নাই। बिथां खाम्फा बरगयारिया बिनि अनगायैबो आरोबाव चन्दन ब्रह्मनि बाथ्रा बुंबावदों। बिथाङा बुंबावदों दि चन्दन ब्रह्मआ मालाबाबो BPF नागारनानै UPPL दलाव थाङा। बिथां चन्दन ब्रह्मनि सायाव आंहा गोबां फोथायनाय दं होननानै फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। थारैनो BPF दलनि दैदेनगिरिफ्रा नांगौनि समावल' सुबुंफोरखौ बाहायो नामा? नाङै समाव बिबानगिरिखौ एबा दैदेनगिरिफोरखौ सिनाया नामा? बे समाव UPPLआव BPF नागारना चन्दन ब्रह्मखौ थांजानो गिनानै खाम्फा बरगयारि आरो हाग्रामा महिलारिनि बाथ्राफ्रा गोरोबाखै। थारैनो BPF नागारनानै UPPLआव थांनो होननाय बाथ्राया गोबां चर्चायाव थाबाय दं। गोख्रों BPFनि दैदेनगिरि चन्दन ब्रह्मआ सोंथि जाखाङो बे समाव चन्दन ब्रह्मआ UPPL दलाव थांनायाव BPF दलआ मा थासारि जागोन बेखौ समाजसो मिथिगोन। नाथाय चर्चायाव दं फैगौ 8 एप्रिलाव चन्दन ब्रह्मआ UPPLआव जगदान जागोन होनना। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 600039878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।